प्रार्थना साइंदी नराव न रियाव नाय उर्तुदी नराव मालाय नाय तो काबू सादी नराव न फियाव ये रियाव नाय तुमा इनके साइनाय सु ले मायो आखे उर्तु नाय सु ले मालायो आखे तो काबू सानाय सु ले फियाव ये लासो याव मिसालानी दिंग ओ म्पाचुमारी मायाव नायनि बो आइनि मंगन राव जे महासु साइमी ओं सिंखे आबनो आं खेयेरि नाय ईश्वर साव बुं आंनो हामबेव एक बामी आं बुंनो तैखुनाय आइनि मुंनो सिमी आं बुंनो द्रावनाय बुं आंनो रिंखे आं खरां याचावनाय खावसिमा जरा ओ आं बुंबाय दंनाय आं बुंनो तैखुनाय आखे ब्रम तिंनाय आयु ग्लाव खेये खा हामरिनाय आखे आं तैखुमो सामुंनो फ्रंनाय कावबयनो आं नरावनो साहा रहा अनराव जेसु काफुं तिंमले सरको हा अफो काफुं तैनाय आखेरो हा अनराव जेसु फियावमले सरको हा अफो फिउयनायसे आं नरावनो त्रे साफिहा नाव मसिंनि नुय दाउ दाउसे रो हा अ मुखा थांहा खे ब्राव साइमाइमी ओं सिंखे सरको हा अ तंनायहा आपा ब्राव न आबो खेयेरिनाय तुमा हिंखे जेथिं अफो कनुइक थाम ओंफो आइनि मुं अ थुमलायखे आरो अ आं तंसिंगौ हिमबा नुले ईश्वरनो वाइसुमा साइंखे नुसिंयो हासिंगे दोका फंपाय येसे नुयो याखे तंनायहा मफानो वाइसुमा साइंदी आखेसे आबो नुयो याखे तंनायहा मफानोनो खाकसां सिंग्रिनाय हिमबानराव वाइसुमा साइंफुओ काउचु यामा तासा सिंदी बेंखा थैयारो दिं क्लाइले ब्राउनि काउ बांमा खुइसिमोनो खनायाव आनो हिंगे जंगो रे उमी नरावले ब्राउ दिले ताउंदी मा उमी नरावनि मफाले नराव साया खोसनि सिकांसे नराव मानो नांदं आबरावनो सिपायो आरो मिनां ईश्वरनो वाइसुमा साइंबुयो चिनि खाभां चिनि रांमा चिनि फला जतुसु दंमोनो ईश्वरनि खाउचुं ये ईश्वरनि थिंगे चुं याफा एसे तिनियो चुं जतो साइलिना तिनि बो फय आइदम बिकियामो बो ईश्वरनि काउतमा तिनि चिनि खाभां खुदारिये चुं सालबुई अब प्रार्थना वाइसुमा साइमंमा तिनियो चुं साइंफ्लाय ने चुं नांगो तिनि चुं सालहानि वाइ थामनि जरा चुं ईश्वरनो चुं बावफ्लायामनि वाइसुमा चुं जेथिं जागाव दंफो चुं साइंफ्लाये तने नौ फयो चों ईश्वरनो चों वाइसुमा साइनाय साजाओ चों ईश्वरनो चों वाइसुमा साइनाय आके सारियो चों ईश्वरमा चों वाइसु आके सारियो चों ईश्वरनो वाइसुमा चों साइनायनो आके चों प्रार्थना खेयानि माले चिनि टाइम टेबल नांफो नांया आके क्रंहा जागा अफो थांयो प्रार्थना खेमाया हिमाबो चों या जेथिं जागाव दंफो चों सामुं तांदि तांदिबो चों प्रार्थना खेये दंमायु स्कूल थांग तुमको स्कूल थांगी बो प्रार्थना खे तंगमयु आखेत्रे जेबा सामुं माइमुइ सुंदियो बो तुं ईश्वरनो वाइसुए चों तंगमयु तिनि ईश्वरनि काउथायनो चों वाइसुए तंगमयु सालबुयो आबुदिं किसे तिनियो चों खाथैनेरोनि थांमंमाव ट्रे फाइन तिनियो चों माइनायसै ताखुरो आरो पॉइंट साजा सारुइ तिनि चों ईश्वरनो चों वाइसुमा साइए ट्रे चिनि खाथैमो लामो चों बुइदा दोखे ईश्वर बेके चों त्रेस नाइले माइनेन बो पांदाव चों ईश्वर न चों वाइसुमा साइलिना आके फाइदी बो बाइखेनो तिनियाले चों ईश्वर न तिनिया चों खाकजंमो सासाये प्रार्थना थेयास्ते खिये तिनि बो सोमिनो तिनिया चों मथावनाय प्रार्थना केना हालेलुया प्रभु नि वाइसु स्याम बाइखे बो समय जवो तिनियो बो फय आइदम बिकियामो चों निनि काउथायनो प्रभु चों खनालाया आरंबो प्रभु नि काउथायो चों खनालिथियो जों खाथेनेरोनि थांमोमाव ट्रे नुनो आसामो स्नाइ थंला याकारुके प्रभु जों नुनो आसामाइनि बो पांदाव नुं से जों बाय पातंग फाइदि नुं जोनो फंफाइदि नुं जोनो तुइथे फाइदि नुं जोनो उमचिरि फाइदि निनि फलाक थारबेखिया निनि काउथाइनो प्रभु तिनियो निनि फलाक थारख्रिखे जों उमचियानि मा जों माइनिया निनि काउथाइनो प्रभु तिनियो चिनि थांमोमाव प्रभु जों तुये तनिमा निनि फलाख्रिखे जों माइया आरिमि प्रभु निनि फलाबेखे जोनो तुइथे फाइदि चिनि हिमुं चिनि तंमुं चिनि चामुं चिनि काउ सामुं जेबा अफो प्रभु नुं जों बायपा तंफाये नुं से जोंनो चिनि थालुन चिनिया फाब्लाइमानि जरा नुं जों बायपा तंफाइदि हिंगे जों ज तनो तिखौनाय जिसुनि मुं बायसायो आमेन तिनिलो बो सुनजरानो तिनियो जों ईश्वरनि काउतमा जों खनाय बुसकामो जों उचि जों मालायफिनाय ज तनो ईश्वर